सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार। सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। खोथाजों नङा, मावनायजों, सुबुंनि जिउजों, बेसो दैदेनगिरिनि सिनायथि। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय, दैदेनगिरि होनना बेखौसो बुङो। बायदि राव, धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना। सोलायथायनि दैथुन सफैबाय एबार। सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार। सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। उन्दै गिदिर थानाय नङा, रायजोआनो जागोन राजा। खोनासं, खोनासं बयबो, सोबख'नाय फोजोबस्रांगोन बियो। जौगानायनि देंखो सोरगिदिं बोहैहोगोन, बेनो जागोन जोंनि देरहासारनायनि खौसेनि देंखो मेथाइनि जोरानि गोजोननि गुफुर दाउथु बिरहोना ट्रेक्टर सालायबाय एबार। सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार। सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। आरो खोनासंला जों आरोबाव नंखाय सत बांसा थिफुदलाफोरनि, दुथांफोरनि फोजोबस्रांनायजोंनो लाबोगोन सोलायनाय, लाबोगोन गोजाम अखोरां, बेखेवगोन जों गोदान लामा। जोंनि खौसेजों, जोंनि गोहोजों, लाइमोन सानस्रिजों, गोदान मिजिंजों, एबार UPPL नि सरकार। सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार। सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। खोथाजों नङा, मावनायजों, सुबुंनि जिउजों, बेसो दैदेनगिरिनि सिनायथि। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय, दैदेनगिरि होनना बेखौसो बुङो। बायदि राव, धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना। सोलायथायनि दैथुन सफैबाय एबार। सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार। सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार। सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। सुबुंनि जिउजों, बेसो दैदेनगिरिनि सिनायथि। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय, दैदेनगिरि होनना बेखौसो बुङो। बायदि राव, धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना। सोलायथायनि दैथुन सफैबाय एबार। सोलायथायनि गोनांथार UPPL नि सरकार। सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार। उन्दै गिदिर थानाय नङा, रायजोआनो जागोन राजा। खोनासं, खोनासं बयबो, सोबख'नाय फोजोबस्रांगोन बियो। जौगानायनि देंखो सोरगिदिं बोहैहोगोन, बेनो जागोन जोंनि देरहासारनायनि खौसेनि देंखो मेथाइनि जोरानि गोजोननि गुफुर दाउथु बिरहोना ट्रेक्टर सालायबाय एबार। सोलायथायनि गोनांथार। UPPL नि सरकार, सोलोंथाइनि गोनांथार। हे प्रमद बर'नि सरकार। आरो खोनासंला जों आरोबाव नंखाय सत बांसा, थिफुदलाफोरनि दुथांफोरनि फोजोबस्रांनायजोंनो लाबोगोन सोलायनाय, लाबोगोन गोजाम अखोरां, बेखेवगोन जों गोदान लामा। जोंनि खौसेजों, जोंनि गोहोजों, लाइमोन सानस्रिजों, गोदान मिजिंजों, एबार UPPL नि सरकार। सोलोंथाइनि गोनांथार, UPPL नि सरकार, सोलोंथाइनि गोनांथार। हे प्रमद बर'नि सरकार। खोथाजों नङा, मावनायजों, सुबुंनि जिउजों, बेसो दैदेनगिरिनि सिनायथि। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय, दैदेनगिरि होनना बेखौसो बुङो। बायदि राव, धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना। सोलायथाइनि दैथुन सफैबाय एबार। सोलायथाइनि गोनांथार, UPPL नि सरकार, सोलोंथाइनि गोनांथार। हे प्रमद बर'नि सरकार, सोलोंथाइनि गोनांथार, UPPL नि सरकार, सोलोंथाइनि गोनांथार। हे प्रमद दैदेनगिरिनि सिनायथि। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय, दैदेनगिरि होनना बेखौसो बुङो। बायदि राव, धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना। सोलायथाइनि दैथुन सफैबाय एबार। सोलायथाइनि गोनांथार, UPPL नि सरकार, सोलायथाइनि गोनांथार। हे प्रमद बर'नि सरकार। उन्दै गिदिर थानाय नङा, रायजोआनो जागोन राजा। खोनासं, खोनासं बयबो, सोबख'नाय फोजोबस्रांगोन बियो। जौगानायनि देंखो सोरगिदिं बोहैहोगोन, बेनो जागोन जोंनि देरहासारनायनि खौसेनि देंखो, मेथाइनि जोरानि गोजोननि गुफुर दाउथु बिरहोना ट्रेक्टर सालायबाय एबार। सोलायथाइनि गोनांथार, UPPL नि सरकार, सोलोंथाइनि गोनांथार। हे प्रमद बर'नि सरकार।